बेथ' बिराद गोजोननाय बाथ्रा ना दा जाहैबाय थांनाय दिन बोथोरफोरखौ नायनानै बयबो रंजादों बे बोसोरबायाव जे बयबो सान्थि थानो हादों दा बेखौ नुनानैनो बयबो रायजोफोरा ज' जानानै जों इउपिपिएल दलफ्राव जगदान जाफैदों आरो बेबायदिनो जोंनि फोसावदिं मेलफोराव जों लोगो लाफैदों रायलायदों आरो फैगोन 22 तारिखनि गावसोरनि जे भट होनांगौ बियो ट्रेक्टर सबियावनो होगोन होननानै बिथांमोना जों थाफागोन होननानै प्रतिश्रुति होदों आरो बेबायदिनो इउपिपिएल सरकारखौनो लाबोगोन होननानै बिथांमोना बयबो रायजोफोरा लुबैदों। आरो नुनो मोनगासिनो दं जायनाखि बेरेखा दोलो बिपिएफ राजखान्थि दोलोआबो बिसायख'थि फोसावदिंनाय मेलावहाय मैखोमै रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो दा बे समाव दा जानो हागौ बिसोर मैखोमै बाहागो लानो हागौ नाथाय जायहा जेरैबायदि सान्थिखौ दैदेनदों बे सान्थिखौसो लुबैखायो सोरबाफोरा थांनो जानो हागौ बिथांमोना मा फोसावदों मा बुंदों दा बेफोरबायदिखौ खोनासंहैनो थाङो निस्सयबो नाथाय जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय बे सान्थि परिबेसखौ बयबो लुबैयो आरो बेखौनो हमथानानै लाखिगोन। आচ্ছা नोंथाङा सासे बिजाथि हिसाबैहाय बिसायख'थिखौ माबायदि जाजानो लुबैदों? जोंनि बिसायख'थियाथ' दा मानसि हिसाबै सान्थि परिबेस जानांगौ गासिबो मोजाङै जालायनांगौ दा बेबायदिनो गोबां जों नुदों माखासे जायगाफोराव माने जोंनि बिर'धिफोरा बिदिनो गारि बुख्रेबनाय मा बुख्रेबनाय बेबायदि सभाब चरित्र जानो नाङा आरो दा मोजां मोनसे परिबेस लाबोनानै जोङो इलेक्सनखौ गेलेनांगौ आरो जाय दैदेनगिरिया मोजां बे हिसाबैनो रायजोफोरा थागोन बेयाव सोरखौबा धमकि होनायनि बुख्रेबनायनि जेबो माबा थानो नाङा आरो नोंथाङा देरहानानै थाङोबा ओनसोलनि जौगानायनि थाखाय मा जौगानायनि थाखाय जोङो ओनसोलफोराव मा दं बेखौथ' मावखानांगोन नायनानै दा बिसेस करे नोङो जोंनाव ओनसोलफोराव जोंनि बे खाथि खालायाव बे संकस दैनि मोनसे समस्या दं बेखौथ' नायखानांगोन लामाथ' दाबो दङ बेबो नायखानांगोन आरो जोंहा जोंनि जोहोलावफोर दं बिसोरनि जे फरायनाय बेलायाव बेफोरखौबो नायनांगोन साख्रिनि बेलायाव नायनांगोन गासै बिथिंखौबो नायनांगोन आरो दा बे हिसाबैनो जोङो सरकार दायोब्ला बेफोरखौ जोंनि मानगोनां दैदेनगिरिफोरजों सावरायनायनि गेजेरजों जोङो समाधान खालामगोन। दिनैनि बे नोंथांमोननि ससियेल मिडियाजों आं बयखौबो खावलायो जेन' दानि फैगोन 22 तारिखनि जे फैगोन साना बे सानाव गावबा गाव सेन्टाराव थांनानै ट्रेक्टर सबियाव जेन' भट होयो आरो जोङो बे सान्थि परिबेसखौ हमथानानै लाखियो बेखौनो आङो बयनिसिमबो खावलायनो दोनबाय।